खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दं फि इन्डिया मुभमेन्टखौ नरेन्द्र मोदीआ बेखेवनानै होबाय प्रि टेस्ट हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गौरां भेलि हटेलाव हारिमु दिन्थिफुंदों एनडिबिपिआ खावनै जायाखै बुंदों एनडिबिपिनि सिइअ डि रोजोबा अदालगुरि जिल्ला माजबादनि सिङाव थानाय हांमापुर आरो जियागुरि गामिनि 20 आगस्ट खालाराव गोमानाय सानै गथ'फोरखौ 29 खालार खालि मोनफिननाय जाबाय सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 36थि थैनाय सानखौ 1 आरो 2 सेप्तेम्बराव खालाराव खुंनाय जागोन बिश्वनाथ सारियालिनि साधारुआव गंसे टाटा सुमो गारिनि जाब्रबथाय प्रतिबिम्ब लाइव पर्टेल निउसआ गणेश कसारिखौ सासे सिख्लाजों गाज्रि सावगारि भाइरेल खालामनाया एडिटिंसो होननानै फोरमायदों इएम गणेश कसारिया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तालपानी बाजार साखाथियाव बड'फा एकाडेमियाव फोरोंगिरि सान खुंफुंनो थाखाय फरायसाफोरा साखाफोरा जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव फिट इंडिया मुभमेन्टखौ नरेन्द्र मोदीआ बेखेवनानै होबाय यानी व्यायाम से ही स्वास्थ्य लंबी आयु शक्ति और सुख की प्राप्ति होती है निरोगी होना परम भाग्य है और स्वास्थ्य से अन्य सभी कार्य सिद्ध होते हैं मैया थांनाय 29 आगस्ट खालाराव फुंबिलिनि 10 रिंगायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा फिट इंडिया मुभमेन्टखौ भारत नाङैनो बेखेवनानै होयो बेखेवनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो न्यू दिल्लीआव थानाय इंदिरा गांधी स्टेडियम कॉम्प्लेक्सआव तो आइए अब देखते हैं कि किस तरह से युगों से फिटनेस हम सबकी दिनचर्या का हिस्सा रहा है चाहे वो खेल कूद हो नृत्य हो या हम सबकी रोजमर्रा की जीवन शैली आइए देखते हैं किस तरह से इस मजबूत नींव पर फिट इंडिया अभियान एक जन अभियान का रूप लेने जा रहा है नेशनल स्पोर्ट्स डे जों लोब्बा लाखिनानै फिट इंडिया मुभमेन्टखौ लन्च खालामनाय जायो अदेबानि नेशनल स्पोर्ट्स डे खौ मेजर ध्यानचान्दनि जोनोम सान 29 आगस्टजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो लन्च खालामनाय बुब्लियाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बिबुंथि लाखियो लेकिन समय रहते रहते परिभाषाएं बदल गई पहले हमें सिखाया जाता था हमें सुनने को मिलता था कि स्वास्थ्य से ही सभी कार्य सिद्ध होते हैं अब सुनने को मिलता है स्वार्थ से ही सभी कार्य सिद्ध होते हैं बिथांनि बिबुंथियाव मोदी बिथाङा फिट इंडिया मुभमेन्ट लन्च खालामनायनि थांखिखौ फोरमायनानै होयो मख'नो गोनांदि सेटेलाइट टिभि चेनेलाव लाइभ फोसावजानाय नरेन्द्र मोदी बिथांनि बिबुंथिखौ भारतनि गंफ्रोमबो फरायसालिफोरनि फरायसाफोरा खोनासंनायनि हाबाफारियाबो मोजाङै मोजां जोबनानै थाङो गुबैयै बाक्सा बर्मानि हिनजावसा गोजौ फरायसालियावबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों बाक्सानिफ्राय ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां एनडिबिपिआ खावनै जायाखै बुंदों एनडिएबिपिनि सिइअ डि रोजोबा समावहाय नोंथांमोननि आफादनि जिथुनिखि खावनै जानाय बेयो मा धरननि नोंथांमोननि आफादनिफ्राय जोंनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोननो मा फोरमायनो सानो बे समाव नोंथाङा जिथु सोंथि आंनाव सोंबाय खावनै जानाय एक्चुअली जों बेखौ बा आंनिफ्राय स्पेसियली आं बेखौ खावनै जादों होनना बुङा मानो होनब्ला बिथांमोना हयथ' माबा मोनसे साननानै दाखालि बावसो माने जोंनिफ्राय जिहेतु मा होनो बेखौ एक्सपेल खालामजानाय सिगांनि प्रेसिडेन्ट आरो सिगांनि सिइअ आरो कयेकजन मानसिखौ लानानै बिथांमोना गोदानै काउन्सिल दाबाय दा एक्सपेल खालामजानाय बिथांमोना जिहेतु गोदान मोनसे काउन्सिल दानायाव जों बुंनो हाया जे बिथांमोना जोंनि आफादा खावनै जाबाय होननानै आरो जोंबो बुङा बेखौ एनडिएबिपिआ खावनै जायाखै होननानै जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों अदालगुरियाव थानाय एनडिएबिपिनि डेजिगनेटेड केम्प इस्टार्न जननि सिइअ डि रोजोब बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सोंनायाव बुंथिया मानो होनब्ला जिहेतु बिथांमोना कमप्लिटलि आफादाव गैया नालाय आफादाव थानानै जुदि भाग जायोबा डिभाग जायोबा जों बेखौ हयथ' बुंनो हागौमोन जे खावनै जाबाय होननानै कारण आफादाव गैयै मानसिया दिनै
गोदान मोनसे काउन्सिल दानानै आफाद बानायनायाव जों बेखौ गनायथि लानो हानाय नङा आरो बे नंखाया बे मालाबाबो बे जानो हाया आरो नङा बे बाथ्राया आं दिनै जेनेबा रायजो राजाखौ बेखौनो फोरमायगोन जिहेतु रायजो राजाया बिथांमोननि खोथायाव जिहेतु बे बुस्थुखौ बिथांमोननि खोथाखौ लानानै जाहाथे बांद्राय गोनो गोथो सानालासेनो जिहेतु बिथांमोना जिहेतु एरख'जानायनि खोथाखौ लानानै बांद्राय गोनो गोथो सानालासेनो सिगां जेरैबायदि मोनसे गोसोखौ लानानै मोनसे माबायाव थि दिदोमै दंमोन बेबायदिनो रायजो राजाखौ थाबाय थानायखौ आं लुबैदों आरो बेखौनो आं बिथांमोनखौ रायजो राजाखौ आं खावलायगोन NDBP नि बारग' आफादगिरि धीरेन्द्र बर' आरो एम फैलाव बिथांमोनखौ माखासे गाज्रि बिखान्थि खामानि मावबाय थानायनि थाखाय NDBP निफ्राय दानख'नाय जादों होननानै बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों NDBP नि पाब्लिसिटि सेक्रेटारि डी बड'साया फोरमायथियो NDBP प्रग्रेसिभनिफ्राय एक्सेल खालामजानाय धीरेन्द्र बर' बारग' आफादगिरि आरो एम फैलाव बिथां सिअ बिथांमोना दिनै आफादनिफ्राय एरख'जानानै क'क्राझाराव नै दाखालिबावैसो आर'नाइ हटेलावहाय बर'नि राजखान्थि दोलो हान्जा बिटिसिनि मुरुबि हाग्रामा महिलारि सन्तान ब्रह्म बिथांमोनजों एखे मासियावनो जिरायनानै माखासे मेल खुंदों बेखौ नोंथाङा मा बुंनो सानो बेखौ दा थोंजों बुंनो थांबा बेखौ माने मा होनगोन जों बिथांमोनजों बिसोर मासाप जाबाय जों बुंनो थांबा आरो थोंजों बुंनो थांबा मानो होनब्ला दिनै नङाबा हाग्रामा बा सन्दनमोन बेहाय दङ आरो माखासे बिटिसिनि दैदेनगिरिफोर दङ जुदि प्रकृतते बिसोर जुदि मोनसे आफादानोब्ला जों बायदि जुदि आफादब्ला खिन्थु मा हिसाबै बिसोर बिथांमोनजों ज' थानानै बिदि जेनेबा बाहागो लानो हाखो बा बाहागो लाखो बेथ' मालाबाबो माने गनाय जाथावथाव बाथ्रा नंखाया दा जों बेखौनो बुंगोन जे नायनो थांब्ला एक्सुवेलि बेहाय बिथांमोनखौ बिटिसि गभर्नमेन्ट बा बिसेसकरि जों स्पन्दन आरो हाग्रामाया बिसोरखौ हयथ' माबा मोनसे प्रलोभन होननानै बिथांमोनखौ माने मिसगाइड खालामदों आरो जाय कारनाव बिथांमोना दिनै बिथांमोननो मोनसे दायस'नो जिरायनानै बेबायदि मिटिंफोरखौ लानो हादों नोंथांमोना निश्चय मिथियो दिनैसिम आफादनि बा आफाद हिसाबै सावरायनाय गोनाङाव बा रायलायनाय गोनाङाव जों दिनै मा होनो गबिन्द सारनि दैदेननायाव जिखिनि जोंनि काउन्सिल दङ रावबो हयथ' बेबायदि दिनैसिम रावबो जिरायाखै आरो बेबायदि सावरायाखै खिन्थु बिथांमोना बे दाखालिबाव मोनसे गोदान ग्रुप दानानै जेरैबायदि जेनेबा जिरायखाबाय बा जिरायखानानै बिसोर बायदिसिना खोथा रायलायबाय बेहाय माने जों बेखौनो बुंगोन जे बिथांमोना हयथ' माने सायाव नङाबाबो सिंजों बिथांमोना बे हिसाबै बिथांमोनजों मा माने ज' जाबाय बा मिलायखाबाय लोगोसे बर' रायजो राजाफोरखौ जेबो गोनो गोथो जानाङा होननानै खावलायदों भारत सरकार आरो NDBP जों गोजोन सावरायलायनाया दासिमबो सोलिबाय थादों होननानै बिथाङा मिथिनो होयो अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां फ्री टेस्ट हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै गौरां भेलि हटेलाव हारिमु दिन्थिफुंदों क'क्राझार सहराव थानाय मुंदांखा हटेल गौरां भेलियाव नेपालि हारिनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोमारि फोरबो टेस्टजों लोब्बा लाखिनानै प्रि टेस्ट हाबाफारिखौ बुधबारनि मोनाबिलियाव 22 आगस्ट खालाराव खुंफुंनाय जायो बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै उन्दै हिन्जावसाफोरनि गेजेराव हारिमु मोसानाय दिन्थिफुंनाय आरो आइजोफोरनि गेजेराव थुलुंगाखां बायदि हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों बे हाबाफारियावनो बाहागो लानानै समाज सिबियारि रमा देवी सेत्रीया बुंथियो दि नेपाली हारिनि गोथार धोरोमारि फोरबो टेस्ट हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै नखर संसार गोजोननि थाखाय उन्दै गथ'साफोरनि थाखाय आरो आइजो माहारिनि थाखाय प्रि टेस्ट हाबाफारिखौ मावफुंनाय जादों আমাৰ এই পৰৱটো হ'ল আমাৰ নেপালী গোৰ্খালীৰ এইটো ডাঙৰ পৰৱ মহিলাহঁতৰ এটা ডাঙৰ পৰৱ এইটো হ'ল আমাৰ বিশেষকৈ ইয়াক কয় তীজটো মানে আমাৰ মহিলাবিলাকক যাক বিয়া দি বেলেগৰ ঘৰত দিয়া হৈছে যেনেকা কৰি ইহঁতক মানে লক্ষ্মী ৰূপে ইহঁতক বিদায় কৰে বেলেগৰ ঘৰত যাই সুখ শান্তিৰে নিজৰ সংসাৰটো ভালকৈ চলাই লৈ যাবা বুলি ইহঁতক মানে আপোনাৰ লক্ষ্মী ৰূপে বিদায় দিয়ে কক্ৰাঝাৰনিफ्राय বিনঞ্জয় নাৰ্জাৰীৰ ৰিপৰ্ট বডলেণ্ড খৌৰাং
अदालगुरि जिल्ला माजबादनि सिङाव थानाय हांमापुर आरो जियागुरि गामिनि 20 आगस्ट खालाराव गोमानाय सानै गथ'साफोरखौ 29 खालार खालि मोनफिननाय जाबाय। खौराङाव मिथिनाय बादिब्ला गथ' सानैया भालुकपं 12 माइलनि माइदांस्रि गामियाव दंहैयोमोन। मोनथिनाय बादिब्ला गथ' सानैया माजबादनिफ्राय रेलगारिजों थांनानै राङापारा रेल स्टेशनाव गोदाव सोराव खालामबाय थानायखौ नुनानै भालुकपं 12 माइल माइदांस्रि गामिनि सासे सुबुङा गथ' सानैखौ गावनि न'आव लानानै थाङो। उनावहाय मैया 29 आगस्ट खालाराव गामिनि रायजो राजाफोरा थांनानै गथ' सानैखौ लानानै फैनानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दिनेश बसुमतारिया माजबाद उदालगुरिनिफ्राय। सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 36थि थैनाय सानखौ 1 आरो 2 सेप्तेम्बर खालाराव खुंनाय जागोन। सानजारां लकेश्वर ब्रह्मनि 36थि थैनाय सान आरो 28थि गोसोखां सानखौ फैगौ 1 आरो 2 सेप्तेम्बर खालाराव खुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला हाबाफारिखौ बिजनि सोलोंसालिमायाव खुंनाय जागोन। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों खनेन बसुमतारि बिथाङा। प्रतिबिम्ब लाइभ पर्टेल निउसआ गणेश कसारिखौ सासे सिख्लाजों गाज्रि सावगारि भाइरेल खालामनाय एडिटिंसो होननानै फोरमायदों इएम गणेश कसारिया। थांनाय 28 आगस्ट खालाराव बिटिसिनि इएम गणेश कसारिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो दि बिथाङा क्रिमिनेल नङा। মই ক্রিমিনেল নহয়। प्रतिबिम्ब जितु पर्टेल लाइव ইউটিউব চেনেল जितु অভিযোগ দিছে जितु তেখেতসকলে ফটো মানে দেখুৱাইছে এইটো এডিটেড ফটো হয়, এইটো মই নহয়। बावैसो प्रतिबिम्ब लाइभ पर्टेल निउस चेनेलआ गणेश कसारिखौ सासे सिख्लाजों गाज्रि सावगारि भाइरेल खालामनाय एडिटिंसो होननानै बिथां कसारिया बुंबावो। सासे सिख्लाजों गाज्रि सावगारि भाइरेल खालामनाय उनावनो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया गणेश कसारिखौ इएमनि बिबाननिफ्राय बोख्लायो। গতিকে যি ফটো দেখুৱাইছে এইটো মোৰ ফটো নহয়, এইটো এডিটেড ফটো হয়। আৰু তেখেতসকলে যিটো অভিযোগ আনিছে মানে যুৱতীসকলক চাকৰিৰ প্ৰলোভন দি ফালে মানে বেয়া কামত লিপ্ত হোৱা বুলি যিটো কথা কৈছে এইটো মিছা কথা। ইয়াৰ কোনো অভিযোগ মানে কি কমপ্লেইন এতিয়ালৈও নাই। नाथाय भाइरेल भिडिअ एडिटिंसो होननानै इएम गणेश कसारि बिथाङा दाबिनानै बुङो। भाइरेल जानाय भिडिअआ बेसेबां सैथो बेखौ लानानै गोबांनि गोसोआवनो रोजासे सोंथि सिखारदों। थांनाय 29 आगस्ट खालाराव कसारि बिथाङा प्रतिबिम्ब लाइभ पर्टेल निउसखौ 10 कोटी रांनि मानहानि केस होगोन होननानै फोरमायथियो। কোনো এজন ছোৱালী এই কথা কমপ্লেইন দিয়া নাই। ইয়াৰ কাৰণে মই প্ৰতিবিম্বৰ যিটো পৰ্টেল মানে লাইভ ইউটিউব চেনেল আছে তেখেতসকলক অনুৰোধ কৰিছোঁ, কোন ছোৱালীয়ে তেখেতসকলক অভিযোগ দিছে এইটো মানে দেখুৱাই দিব লাগে ৰাইজক। মই প্ৰতিবিম্ব লাইভক মই মানহানি কেছ দিম, 10 কোটি টকা মানহানি মই কেছ দিম। মানুহক হে প্ৰতিপন্ন কৰাৰ কাৰণে তেখেতসকলে ষড়যন্ত্ৰ কৰিছে, এইটো মনে সজা মানে নিউজ। গতিকে মই অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতসকলে মানে প্ৰুফ মানে যাতে দিয়ে, প্ৰমাণ সহকাৰে যাতে নিউজ বনায় এইটো মই অনুৰোধ জনাইছোঁ। ब्यूरो रिपोर्ट बडलेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कालपानि बाजार साखाथियाव बड'फा एकाडेमियाव फोरोंगिरि सान खुंफुंनो थाखाय फरायसा फरायसुलिफोरा साखाफारा जादों। बा सेप्तेम्बर एबा फोरोंगिरि साना गेजेराव सानबाल'सै। रायजोनि गंफ्रोमबो फरायसालिफोरावनो फोरोंगिरि सानखौ फालिनायनि जगर खालामनायखौ नुनो मोननाय जादोंसै। बे बेलायावनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कालपानि बाजार साखाथियाव बड'फा एकाडेमियाव फोरोंगिरि सानखौ खुंफुंनो थाखाय फरायसाफोरा साखाफारा जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला मोसानाय मुसुरनाय बायदि बायदि हाबाफारिजों साखाफारा जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मलिन देबानि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।